Tukdaw Najari, Syarpangguri. Acha. Ang BJP याव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मानोना दिनैनि समाव जोंनि BJP दतमा मण्डलनि सिङाव 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सिनि जायनाखि दिनैनि समाव केन्डिडेट जानो थांगासिनो दं बियो जाहैबाय मोनसे समनि आंनि ओरैबायदि लोगो जों मोनसे समाव गंसे बिसिनायावनो उन्दुनानै देरबोनाय बिनिखायनो आङो दिनै आं मोनसे दस्रा पार्टियाव दंमोनबाबो दिनै आङो नैबे आंनि जाय मानसिया माने आंनि अरायनि लोगो बिनि थाखाय आङो BJP दलाव हाबनानै बिथांनि जानानै खामानि मावनो साखाफारा जाबाय दङ बिसोरो सम जानाय लोगो लोगो बिथांमोना फैगोन जोंनो नैबे आगस्ट मासनि कयेक दिननि गेजेरावनो आंजों लोगोसे गोबां मानसिया आंनि जायनाखि आखि आगदा जायफोर दंमोन बिथांमोनखौ आङो नैबे जोंनि जायनाखि फैगासिनो थानाय इलेक्शननि दतमा मण्डलनि जोंनि केन्डिडेट जानो थांगासिनो दं मनरन्जन ब्रह्म बिनि जानानै जोङो जयैनो खामानि मावगोन बेथ' पलिटिकेलाव माखासे बानसावलायनाया फैखायो दिनैनि समाव रबिराम नार्जारियाबो मोनसे समाव दिनै बे BPF-आव दंमोन बै समाव बिथाङाबो BPF-खौ मोनसे आलादा दलाव थायोबा बुंबोदों आरो दिनैनि समाव UPPL-आबो बुंगोन बे बड'फानि जायगा होननानै बाव BJP-खौ होनाय नङा होननानै नाथायबा दतमा हिसाबै जोंहा बेसेबांबा गोबाव जाबाय जोङो डिप्राइभ जाना थाबोनाया दतमा ओनसोलनि गासिबो सुबुङानो दिनै जोङो सरकार थाबा MCLA गैया MCLA थाबा सरकारजों गैया बेबायदि जाना थाबोदों बिनिखायनो दिनैनि समाव जोङो भारतीय जनता पार्टीनि जानानै गोख्रों सासे राफोद जाफुंसार फालांगि मनरन्जन ब्रह्मखौ जों बे ओनसोलनि गासिबो जोंनि माखासे सिगांफ्राव दुखु खस्थ' मोनबोनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै मनरन्जन ब्रह्मनि जानानै खामानि मावनो साखाफारा जाबाय दिनैनि समावथ' जों नंगौ आङो दिनैनि समाव UPPL दोलोआव हाबनानै दंमोन नाथायबा दिनैनि समाव UPPL दोलोआबो इसिबां स्ट्रेंथआव गैला आरो बिनि फारसे जोङो मोनसेखौ बुंनांगोन BPF दोलो दंमोन BPF-आ 70 बोसोर सालायखांनायनि उनाव दिनै नैबे 2020निफ्राय बावहाय BPF-खौ बारहोनानै BJP-आनो UPPL-खौ लानानै सरकार दादों दिनैनि समाव BPF-आबो दतमा हिसाबै देरहासार जानायनि लामायाव गैला बेखिनि प्रकाशआथ' मोनसे समाव नंगौ बिथांखौ आंबो BPF-मोन बे समाव आंबो वान अफ दा प्रकाशनि आगदा आखाइ बायदि खामानि मावदों नाथाय दिनैनि समाव प्रकाशआ MCLA हिसाबै जोंनि बे दतमा समस्थियाव जेबो मावनो हायाखिसै बिनिखायनो पाब्लिकफ्रा बिनि फारसे बानाय फैबाय दिनैनि समाव पाब्लिकफोरनो मोनसे गोदान जौगानाय गोदान मोनसे जाफुंसारनो हानाय बेफोर जिनिसखौ नांगौ जादों